गोसोथोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय सोर बिमा बिफाखौ दुखु होनाङा मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ मा खालामनांगौ बुहुत खुसि मोनदों आरो आं हाबा जाखानाय हिनजावखौ लादों हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना गोजोन्थों रायजोफोर दा आङो मोनसे भिडिअ होनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानबाय माने जेम्स फंबायनि हाबायाथ' जानानै थांबाय दाख्लैनो जादों दा बेनि गेजेरावनो सोर मा बुंदों सोर जेम्सनि हाबा लानायनि सायाव मा खोथा बुंदों सोर मेगन सादों नोंथांमोना आं देखायलांनो सानगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोबानो जाबाय आरो आं उनाव फंनैसो बुंबावगोन आरोखि आदा जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं मबाइलाव हाबा जाखानायसो आदा जेम्सनि हिनजावा माया होननानैहाय आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङ ना लोगोफोर माथो जाखो हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो जायजों मिलायनो हायाखै जायजों जानो हायाखै संसारखौ आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर माथो जाखो आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन आंथ' बुहुत मोजांसो मोनदों खोनानानै आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिनजावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायै माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिनजावबाबो जे हाबा लादों बा रुजु रुमु संसार जालांगोन थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिनजाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिनजाव होननानै माथो बुंथिबाय थागासिनो आंहाथ' बुहुत मोजांसो मोनदों मानो होनबा जेम्सआ सासे हाबा जाखानाय हिनजाव मालाय मा जानो बयहाबोथ' मा होनो लाइफ थायो नालाय डिभर्स जाखानायबाबो सोरबा हाबा जाखानाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला सोरबा बोरायजोंबाबोथ' हाबा जाखानांगोन मानो होनबा बयहाबो लाइफ दङ नालाय लोगोफोर नोंसोरलाय मा नांजायो मालाय हाबा जाखानाय हिनजावखौ लानायखौलाय आंथ' बुहुत मोजांसो मोनदों मानो होनबा आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बेखौनो खननै बुङो आङो बारे बुङो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार माने बुहुत खुसि मोनदों आरो आं हाबा जाखानाय हिनजावखौ लादों हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना ओरैनोथ' बुहुत मोजां कंग्रेचुलेसन जेम्स हेपि मेरिड लाइफ बिराद मोजां मोनदों आं ओमफ्राय बेखौनो आं बुंनो सानो माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिनजावखौसो हाबा खालामबाय आं आसरित नांदों खिन्थु दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नुलांखाबाय बिथाङा मा बुंलांखो माने बिनि साननाय बायदिबा माने जेम्स फंबाया हाबाखौनो जानो नाङामोन आरोखि दा बिसोरनि हाबाया जानो नाङामोन दा बिनि थाखायसो बुंदों होननानै सानथावथाव आरोखि ना दा आंनि साननाय बायदिबा बियो फाक्का बियो मेगन सानानै बुंदों आरो बिसोरनि संसार जानाय ओंखारनायाव बियो मेगन सानानै बुंनाय बाथ्रासो आरोखि ना दा लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दा एसेनो बुंबाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरो नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोन्थों लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय सोर बिमा बिफाखौ दुखु होनाङा मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ जों मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ डक्टर लक्ष्मी बसुमतारी जय जय फुजारिनी जय जय फुजारिनी जय गणपति जय गणपति
गिबियावनो दिनै जोंनि गोथार जोंनि पार्टियाव दाब दाब जायगानिफ्राय नुजाथि फैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब लोब फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों। मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै, बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो। मानो होनबा जोङो मानसिसोथ', मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया। मानो होनबाथाय जोङो बार अखाखौ जोङो फैगोन होनना मिथियो नामा? माब्ला समाव माब्ला बार अखाया माब्ला फैनानै सिलिंखार खालामफैयो, बांग्रिङा माब्ला फैयो गाव खोन्थाना फैयो नामा? माब्लाबा फैया। बेयो मा जायो? हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामनांगोन, नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो? सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो, नंगौना? बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन? जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो सोलोंनांगोन, नंगौना नङा? नाथाय जोङो एसे मानसिसो, जोङो जुदि मोनसे जाथाय बा मोनसे घटनाखौ लानानै जुदि जोङो फावसायनानै जोङो गावखौनो गाव सुइसाइड जायोबा जोङो मा जागोन? जों लोरबां जागोन, नंगौना नङा? जों नोंसोर लोरबां जानायखौ लुबैयो नामा? मालाबाबो जोङो लोरबां जानो नाङा। जों मा खालामनांगौ? जों जिखि जाया प्रब्लेमजों जोङो फेस खालामनानै जोङो जिउआव जोङो दावगालांनो जोङो नाजानांगोन, नंगौना नङा? दुब्रि बिलाइखौ नुदोंना नोंसोरो? दुब्रि बिलाइखौ बेसेबां मानसि हाजार हाजार मानसिया गाफ्लेलाङो, नंगौना नङा? गाफ्लेलाङोबाबो दुब्रि बिलाइआ मा जायो? बियो हाजार गाफ्लेबाबो बियो रोदोमखांफिनो। थांना थानो थाखाय बियो मा मोनथाय दं? बे संसाराव जोङो मा खालामो? जोङो थांनानै जोङो थायो आरो, नंगौना? एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ? मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन, नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम। सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया, नंगौना नङा? मानि थाखाय जोङो पुलिस थायो, मानि थाखाय कर्ट थायो, मानि थाखाय आदालत थायो, बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो, नंगौना नङा? मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव। जोङो सोरबा गोरोन्थि खामानि मावोबा बे मानसिखौबो जोङो मोजां सोरखौबा नेवसिनाय, सोरखौबा लाजि फोनांनाय आरो बेखौ फेसबुकआव हगारनाया बे मानसिनि गियान जानो हाया। फेसबुकआव माखौ दिन्थियो? जोंनि टेलेन्ट, जोंनि रोंनाय, रोंगौथि, बेखौसो दिन्थियो। गुबुनखौ नांलायनाय, गुबुनखौ हिंसा खालामनाय,